लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दांखलाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुगोयो थेंक इउ जारु खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे बिलिरनि जारु खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि दार मासथिनि खर गुदुं खालामो बेफोर मेथाइफोराबो साला माथो खुदुंनोबो मोनाखै खुदुंनायाथ' गोजाननि बाथ्रा सोमस्रिनाय आइलि जाइलि खानाय दोंसेखौनो माथो दासिमबो दांनायनो मोनाखै आंलाय औथ' आरो जोंना रिलेशनशिपआ गोबावथार माने जानोसै माथो मास मोनथाम साननै खावसे गोजोन जाबाय थेवबो खुदुमलायनायानो गैया जे ओरैनो मानसिफोरजों आंहा गार्लफ्रेन्ड दं बार दं आर दं होननानै आं हाइटआव जाबाय थायो हा सिंगोलफोरजों माथो सिंगोलफोर बायदि एखेसो आंलाय रिलेशनशिपआव थाबाबो दा जानाय नङा दिनै खुदुमनायखौ माबा मोनसेबाबो खालामथारनानै खुदुमलाय लाथारनांगौ जानाय नङा र' सोमस्रिखौ फन हरनि आं हेलौ सोमस्रि सना अमाराजा मा गोसोखांखो दिनैलाय हर गेजेर माने फन हरलायदों जे आंखौ गोसोखौथ' बिराद गाज्रियैनो गोसोखांदों आं नोंखौ दिनै सोमस्रि सना मिथिगौ ना खुदुमनो गोसो जादोंलै सना खुदुमनो मा गोदाव सोराव होनलाबायदों नोंलाय अमाराजा लोगोफोर खाथियाव दं मा गोदाव सोराव बुंहरलाबायखो नोंलाय बालफोरा बिथिं सासे फन रायलायनानै दिसटार्बबाय रोंलां नोंसोरखौ दाउज्रोमफोर नुबाय दुमफावआ माबायदि दावराव जादों होननानै बुंदों आरो नों बायदिसिनासो बुंहरदों आं जेबो मिथियालै दिनै जायखिजाया खुदुमनो थांगासिनो आं नोंखौ खुदुमनो मोनबानो जाबाय एसे गोबाव जालायबाय जोङो मास मोनथाम गोजोन जाबाय थेवबो आं नोंखौ खुदुमनो मोना नामा हो मानो गार्लफ्रेन्ड जादों नोङो मानो गार्लफ्रेन्ड जादों आं फना दोनबाय थांगासिनो आङो दरजा खेवनानै दोन आयो माराजा मानि इबायदि नोंलाय गावनि खर'आव मानो गाव गोसो जाबाल' खाना नोङो लोगो हमनायाबो बेनिफ्राय बे मोनायावलाय मानो फैनो ओंखारदों नोंलाय थै बिदि खालामनाङा ना माराजा लोगोफोर दं नुवाखै आरो नोङो आं मिथिया जुदि नों खुदुमनो होआबाथाय आं नोंनि लोगोफोरखौ खुदुमजोबना फैजोबगोन आं मिथिबाय थै माराजा एसे बुजिना नोंसो आंनि गोसो सानायखौ बुजि मिथिबाय सोमस्रि सना आं थांगासिनो दोनबाय हेलौ माराजा हेलौ आयु दोनबाय नामासै माराजाजों आं मा जाबावगोन दे बे मोनायाव मा खालामफैनो नागिरमारखो बेलाय आयु मा सानबाय थायो बे दसेनो दाथ' बे फैखाथारसिगोन आं दा मा खालामबावगोन दे दुमफामोनखौ हाफामोनखौ आं मा होनबावगोन दे मा होनलायखो नोंना दावलाया जेबो होनाखैहाय जेबो गैया माबा रमान्टिक रायलायहरथाराखै बेनिखायनो खनायाव थांना रायलायहैथारलायदों मालायसो हे नङाहाय मा बिदि रेडिअ एफएमफोर बायदि पेक बकिबाय थालाय लांला नोंसोर हर जाबाय उन्दुदो हाबाबो उन्दुदो सोमसियाबो उन्दुदो मिथिबाय दे नोंसोर उन्दुग्रो आं दायो उन्दुनोसै गुड नाइट फनबो थिखोला माथो बेलाय फैमारबायसो नामा मानसियालाय ओइ सोमसि सना ओंखारबाय मानसिया ओंखारफैबाय आं राजा हाबा मोना सिरि मोनबा मा जागोन दे मा सानगोन आंखौ अरे सना प्यार किया तो डरना क्या नायखौ खोनायाखै नामा नोङो बिनि एग्जाम्पलखौ ओरैनो होगारदों नामा मानसिफ्रा बिनि एग्जाम्पल जेरै दं बिदिनो दिनै बाहायगोन आं बे एग्जाम्पलखौ दिनै बाहायनानै माने जोंखौ खुदुमनानै थांगोन माने आं मिथिबाय गैयालै दिनै रावखौबो हाजारखि बांग्रिं मावा मानो सारअन्थाइ गावा मानो बारहुंखा फैया मानो दिनै बे अमाराजाखौ रावबो हमथानो हाया खुदुमनायाव लाजियासै नों अमाराजा बिदि बुंनो हो लाजिनोबालाय माथो बयफ्रेन्ड लादों नोंलाय आंनि प्रप'जखौ माने एक्सेप्ट खालामनाय नों बेफोरखौ लाजिनो मोनबा नों आंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामनाङामोन ना आं नोंखौ मोजां मोनो ना बेनिखायनो नोंनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामनाय आरो प्रप'ज एक्सेप्ट खालामनायबा नों खुदुमथारनांगौ बे खोथा आरो अरे होमबालाय माखौथो सानांबाय थाबावखो बाथ्रायावनो दंखायो बावो माथो एभ्रिथिं इज फेयार इन लाभ एन्ड वार होननायखौ नंखाय बेफोरबायदि खोथाफोरखौ ओरैनो दिहुनदों नामा दिहुनगिरिफोरा बेफोरबायदि समाव बाहायाबा नांगौ समाव बाहायाबा बेफोरबायदि बाथ्राफोरखौलाय मानोथो दिहुनगारदों दिहुनगिरिफ्रालाय दे खेबसे खुदुमसै आङो आयो माराजा आं बाराखौबा बायोहाय मा बा दिनैसो मिथिबाय आङो नोंनि मोजां मोननायखौ बेनो नोंनि मोजां मोननाया बेनो राजा बारा बुंबाय थानाङा दे नों आंखौ आं नोंखौ मोजां मोनो ना आरो मा फोरमान होबावनांगौ दे बुंलाय खेबसेखौ नोंनानै फोरमान होस्रादोब्रा नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारो होननानै बेफोर जाजोबगोन गासिबो हाबानि उनाव वाह क्या उच्च विचार है हाँ सोमस्रि नोंखौसो नुबाय आङो नोंखौसो बिदि खोनाबाय आङो हाबानि उनावसो होमबालाय हाबानि उनावसो गोसोथोनाय हायामोन नोङो बेलेग सोरनाफोरखौ आंखौलाय मानो गोसोथोनाय खुदुमबाल'सो नोंखौ मोजां मोननाय जायो नामा हो अमाराजा आं माने नोंखौ मोजांखौनो मोनाखिसै आरोना इसेबां अननाय मोजां मोननाय माने बेफोरो गासिबोनो नोंनि थाखाय नंखाय गोजासो नामा बिदिबो बुंनो थाखाय खिन्थु मोजां मोनलायनानै खुदुमलायनायालाय थाखानांगौ एसे एनैयालाय होमबासो मोजां मोननाया बारा जायोनो आरो मोजां मोननाय खुदुमलायनाय गैयाबाथाय मोजां मोननायाबो बारा गोबाव जोरानो मिथिबाय नों
नोंसो बेबायदि सानो मिथिबाय मोजां मोनलायनायाव खुदुमलायनांगौ थानांगौ नोंलाय सोर खिन्थाया आरे बेबालाय प्रेक्टिकेल खा दा बयबो मिथिखायो बयबो खुदुमलायखायो दा नोंल'सो माना खालामो आंखौ नोंल'सो होमबाथ' नों बेलेग सिख्लाफोरखौ खुदुमखांबाय नोङो बेनोथ' जाबायना खुदुमाखिसै रावखौबो बेनिखायनो नोंखौ फार्स्ट टाइम खुदुमनो नागिरबाय माथो खुदुमनो रोङा नोङो है आं लाजियोहाय मा आस्तालाय लाजिखायोब्रा लाजिनाङाब्रा आंबो खुदुमफेराखै होमबाबो खुदुमनानै नायसै आरो ना माबायदि मोनो गोखा मोनो ना गोदै मोनो ना खैसेब मोनो ना माबायदि मोनो देना नायनायनि माबायदि मोनो महाराजा दिनै नांथ'आ मिथिबायना हनै हाफां मोना सिखारबा दानो दाय जालायगोन आं मिथिया हाफां साफां मिथिया आङो खुदुमना गालांजोबगोन आं नों जुदि नोंखौ खुदुमनो होबा आं हाफां मोनगोन खुदुमना गालांगोन मिथिबाय ओइ बिनाबाथाय माबा लाजिथारा माबा मानसियानो गन्थं गैयिखायनो लाजिथारा दां बादो दे इफोरखौ दा बुंदोल' खुदुमजागोन ना जाया उनाव दिनै नांथ'आ ना महाराजा दिनै नांथ'आ आच्छा सोरबा सोरबा गोसोथोनाय दंखायो माने नोंनि लाइफआव ना बेनिखायनो आंबो खुदुमजायाखै साला आं दिनैसिमबो खावलाय फोनांनो मोनाखैलै हिनजावफोरनि खावलायाव बेनिखायनो दिनै खावलाय फोनांनो सानबाय बेखौबो होआ नों बेखौबो होआ थारमाने नों बेलेग सेराखौ गोसोथोखायो बेनिखायनो नों आंखौ बेबायदि बुंदों नोङो नाङाबा नाङा होननानै बुंनो हाया नामा नों आंखौ ना सोरबा सोरबा दङ बुंखा जा खुदुमलायबाल' मोजां मोनलायनाय जायो आरो मा बुंनाय जादों बेलाय महाराजा फैदों एफा हराव आं एसे लोमजादों होननानै बुंहरदोंमोन दानि बेखौनो खबर लानो फैदों बियो माथो थगायलायलायो खुदुमनोसो फैदों आं बेखौ खुदुमफेरनो मोनैखाय खुदुमनो फैदों आरो महाराजा खुदुमनोसो फैदों नोङो लाजियासै नोङो बे टाइमाव खुदुमनो फैदों हिनजावफोरनि रुमाव फैनो लाजियासै नों बे खुदुमनो मोनाखै नालाय खुदुमनो फैदों गावनि गार्लफ्रेन्डखौसो खुदुमनो फैदों ना आंथ' नोंसोरखौ खुदुमनो फैयाखैना नोंहा बे टाइम गैबावलामोन आरो बे टाइमावसो फैनांगौ नामा नोंनि गार्लफ्रेन्ड माने बे टाइमाव खुदुमनो फैगोन नामा आं मिथिया जायखिया खुदुमनो मोनाखै माने दिनै थां बेयावनो थागोन आं महाराजा मानो बेबायदि नोंलाय मा एसे लाजिथारा बेलाय आयु गन्थं गैयै मारेखायनो लाजि मारादां बियो बेबायदिनो आंनि सिगाङाव बिदि होनबावनो लाजियासै नोङो माखौसो लाजिनांगौब्रा खुदुमनाया बेलाय नेचारेलखा बयबो खुदुमलायखायो माथो गथ' उन्दैखौ गेदेरखौ बोरायखौ बुरिखौ आंलाय आंनि गार्लफ्रेन्डखौसो खुदुमगोन दा बेयावलाय मानि आं थाङा थां महाराजा फाल्थु नङा मिथिबाय 2 मिनिटनि गेजेरावनो नों जोंनि रुमनिफ्राय थांनांगौ मा होमबा नोङो मेगि संनानै जाहरगोन नामा नों आंखौ 2 मिनिट दोनदों जे दे मेगिबो संनानै जानो हायो बेखौबो जागोन आङो थेवबो खुदुमनायखौबो नांगौ आंनो खुदुमनानै हरदोहाय नायनो हाथारला आं बाल हौवाखौ आं खुदुमफेराखै आं गियो माबायदि खुदुमो बेबा गुस्थिखौ खावलाय आन्था फोनांनानै फैबानो जाबाय दे जेबो नङा दा दुमफावा मिथिबा दाय जागोन दानो मा खालामगोन बिसो मिथिसिगौ आरो हानाय नङा आइ मा आं बायो बिदिखौ आं खुदुमफेराखै जा माबायदि नोङो दगाय सोमसिखौ सोगारबाय दा बे खुदुमनो रोङा होननायखौ नों खोनायाखै नामा नों फोरोंजायोब्रा फोरोंनानै होलाय बेखौ नों मा फोरोंगोन नों जेबो नङाब्रा फोरों माथो खुदुमनायफ्राबो बिराद डिजाइन थायोनो साम' सोबनाय साम' सोबखेनाय सोबख'नाय बिदि थायोनो माथो बेनिखायनो आं ट्राइ खालामनो होननानैसो फैदोंमोन माथो मानसियानो जाजामारालै बेनिखायनो नों एसे फोरोंनानै होदोब्रा जेबो नङा आं जेबो साना महाराजा नोंना बाराद्राय जाथारबाय दे थांदो नोङो माबार आं दिनै बेयावनो थाबाय थागोन ओइ सोमस्रि खुदुमनानै हरजादो ना आं हालाय आंबो खुदुमफेराखै माबायदि खुदुमो आंबो रोङाना र' होमबालाय साननाया जाफुंमारथारसिगोनलै खेबसेल' दे महाराजा औलै बांद्रायबाथाय लाजिलायलाङोलै आंबो होमबालाय मानसि दावराव जादों जानायालाय आयौ बाला सिखारा माथो महाराजासो माने दहाय आं लोमजादोंना खोन्थाहरनायखाय बेनिखायनो नायनो फैदों बियो आंखौ नङा माथो सिरि थादो दुमखौनो खिन्थानाङा मिथिबाय नोङो खालामबाय हरनो रोंसोग्रा जाखो नोंलाय महाराजा ओरैखोबालाय माथो गार्लफ्रेन्डखौ खबरखौनो लाया दिनैबा मा गोसाना फैखो पाक्का माबा मोनसे थांखि लानासो फैदों खोमा मा नांगौ नोंनो मा नांगौ हर गेजेराव हौवा मानसि एलाउड गैया होननायखौ मिन्थिया नामा जोंनि रुमाव मानो फैदों नोङो गोख्रै ओंखारलां दानो मेरे तो एल लग गए दे होमबालाय थांसै सोमसै गाबोनबो ट्राइ खालामसै ने मा ट्राइ खालामनायनि खोथा बुंदों बियो हाय जेबो नङा बेफोरखौनो फाथालाब दे मालाय बिसोर सानैनि खोथासो दा जोंलाय मा नांगौ थुदो उन्दुनोसै जोंहा इस्ताबाल नोंसोरबो सिमां जमनायफ्राव दसेनो सिमां जमैफिननांगौ मोजांनो